पायनियार एकाडेमि बरमायाव दाइनथि फ्रेशमेन ससियेल बे मिथिङाव आलासि महरै लेंहरनायलाय आलासि महरै बाहागो लाफैनानै दा बे एकाडेमिनि गासै फरायसुला फरायसुलि आरो पायनियार एकाडेमिनि जि मोनसे मोजां थासारि बे थासारिखौ नुफैनानै थारैनो जोबोद गोजोननाय मोन्दों। बे पायनियार एकाडेमिनिफ्राय बोसोरफ्रामबो मोजां जे रिजाल्ट जालांदों निश्चय जों बेखौ बयबो मिथिखागौ। आं नैबेखौल' आसा खालामगोन जाहाथे पायनियार एकाडेमिया जोंनि गेजेराव थाबाय थानो हायो आरो बेनिफ्राय जों जाहाथे माने सुबुं फुंखा जोङो सोरजिबाय थानो हायो दा बेखौ आसा खालामगोन। दा बे दाइनथि फ्रेशमेन ससियेल मिटिंजों जथुम्माजों लोगोसेनो बेवहाय माखासे मेडिकेल आरो मेडिकेल आरो मायाव इन्जिनियारिंआव जे बे एन्ट्रेन्स होनानै पास जालांनाय बिसोर फरायसाफोरखौबो बरायदों। खोब मोजां मोनसे हाबाफारि जादों, मोनसे डिसिप्लिननि गेजेरजों बे हाबाफारिखौ खुंफुंनाय जादों। दा पायनियार एकाडेमिनिसिम साबायखर बावहरबाय। बेखौथ' गुबुन समावहाय दा मबाइल आरो जोंनि उन्दै फरायसाफोर दा बिनि सायावहाय खोब सम्भब जोङो मोनफ्रोमबो मिथिङावहाय एबसुनि मिथिङानो होन बबेबा साहित्य सभानि मिथिङानो होन बबेबा मोनसे क्लाबनि मोनसे जथुम्माफ्रानो होन दा बे मोनफ्रोमबो जथुम्माफ्राव मबाइल आरो जोंनि उन्दै फरायसाफोर बिनि सायाव गोबां खोथा बुंबोबाय थानाय जादों। गुबै खोथाया जाहैबाय मा जोंनि गथ'फ्रा बे मबाइलखौ लानानै जोङो प्रपारलि जोङो बेखौ माने बाहायनो हायाखै। गोबां फरायसाफ्रानो बा गोबां जोंनि उन्दै गथ'फ्रानो बे मबाइलजों बाहायजानायनि खारनाव जोङो मबाइला मोजांनिख्रुइ बांसिन गाज्रि गोहोम खोलैनायखौ जोङो नुनो मोन्दों। दा बेखायनो बिनि थाखाय आङो गारजेन बिथांमोनखौसो बुंगोन जे गारजेनफ्रा जाहाथे जोंनि गथ'फोरनो मबाइल होनायनि सिगां माने 100 टाइम्स सिन्था खालामो। मानोना आं बुंगोन जे सासे उन्दै गथ'आ जेब्ला क्लास 8, 9, 10आव फरायजेननाय बे गथ'आ दा मबाइल बिदों होनबाथाय बेखौ साननानै लादो बे गथ'आ बैदिनखालिनिफ्राय माने गाज्रि जानो स्टार्ट खालामबाय। मानोना मबाइलखौ जोंनि गथ'फ्रा जोंनो माने गोनांथि जाथारनांगौनि थाखाय बाहायखायाखै, खिन्थु बिसोरो बे मबाइलखौ माने मिस इउज खालामनो थाखायसो बे मबाइलखौ बिनाय जादों। दा बेखायनो जोंनि गारजेनफ्रा जाहाथे खोब सांग्राङै जोंनि गथ'फोरनो बे मबाइलखौ होयो आं बेखौनो खावलायगोन। निस्सय जोङो गारजेनफ्रा जुदि सांग्रां जानो हायोब्लाथाय मबाइला जोंनि गथ'फोरखौ गाज्रि खालामनो हानाय नङा आं बेखौ बुंगोन। दिनै जोंनि इन्स्टिटिउसन पायनियार एकाडेमियावहाय 8 फ्रेशमेन ससियेल डे सेलेब्रेट खालामनाय जादों आरो बेवहाय जोंनि गोदान फ्रेशार स्टुडेन्ट बेखौहाय मान बावनाय जादों, बरायनाय जादों आरो बेनि लोगोसे जोंनि जे गथ'फोरा टपार्स मोन्दों जोंनि इन्स्टिटिउसननिफ्रायहाय बिसोरखौबो मान बावनाय जादों, फेलिसिटेट खालामनाय जादों। आरो बेनि लोगोसे जोङो जाय माने स्टुडेन्टफोरा मेडिकेल आरो इन्जिनियारिंआवहाय क्वालिफाइ जादों बिसोरखौबो फेलिसिटेट खालामनाय जादों। देग्लायनि बोसोरावहाय 2 मेडिकेलावहाय क्वालिफाइड जादों आरो इन्जिनियारिंआवहाय 2 क्वालिफाइड जादों। শ্রদ্ধাৰ কোকৰাঝাৰবাসী জনগণ, ইয়াৰ দ্বাৰা কোকৰাঝাৰ নগৰ কাৰ্যকৰ্তা সমিতিৰ অন্তৰ্গত অঞ্চলত বসবাস কৰা জনগণলৈ এটা জৰুৰী ঘোষণা আগবঢ়োৱা হৈছে। কোকৰাঝাৰ নগৰ কাৰ্যকৰ্তা সমিতিৰ প্ৰপাৰ্টি বা হোল্ডিং টেক্সৰ সেল্ফ এছেছমেণ্টৰ আৰু ৰি এছেছমেণ্টৰ কাম চলি আছে। যিসকলে সেল্ফ এছেছমেণ্ট আৰু ৰি এছেছমেণ্টৰ কামবোৰ এতিয়ালৈকে সম্পূৰ্ণ কৰা নাই তেওঁলোকলৈ আমাৰ বিনম্ৰ অনুৰোধ, আপোনালোকে অতি সোনকালে অনলাইন যোগে সেল্ফ এছেছমেণ্ট আৰু ৰি এছেছমেণ্টৰ কামসমূহ সমাধান কৰি লওক। তাৰ বাবে আপোনালোকে অনলাইন যোগে প্লে ষ্ট'ৰলৈ গৈ আছাম প্ৰপাৰ্টি টেক্স এপছ ডাউনলোড কৰি এই এপছৰ দ্বাৰাই আপোনালোকৰ আধৰুৱা কামবোৰ সম্পূৰ্ণ কৰি ল'ব পাৰিব। নতুবা play.google.com/store/apps/ৱেবছাইটৰ জৰিয়তেও আপোনালোকে আপোনালোকৰ কামবোৰ সমাধান কৰি ল'ব পাৰিব। যদিহে আপোনাৰ অনলাইন যোগে আধৰুৱা কামবোৰ সমাধান কৰিবলৈ অসুবিধা হৈছে তেনেহ'লে আপুনি
কোকৰাঝাৰ নগৰ কাৰ্যকৰ্তা সমিতিৰ অন্তৰ্গত ৱাৰ্ড কমিছনাৰৰ কাৰ্যালয়লৈ গৈ প্ৰয়োজনীয় আবেদন পত্ৰ অৰ্থাৎ ফৰ্মখন সোনকালে সংগ্ৰহ কৰি লওক। বিতংকৈ জানিবলৈ কোকৰাঝাৰ নগৰ কাৰ্যকৰ্তা সমিতিত হৈ যোগাযোগ কৰিবও পাৰিব। আপোনালোকৰ সহায়ৰ বাবে মেগা কেম্প অনুষ্ঠান অনুষ্ঠিত কৰা হৈছে।